Oh, Sonitpur Jilla Women's UPPL Worker Meets बे हाबाफारियाव बाहागो लानो मोनदों। बाहागो लानानै खोब गोजोननाय मोनदों। गिबि खेबनि थाखाय सनितपुर जिल्ला हिसाबै दा वमेन्सनि बेफोरबायदि हाबाफारियाव UPPLनि सासे नेहाथारि महरै बाहागो लानो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। नैबे सनितपुर जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय माखासे माने आइजोफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बिथांमोना साफ्रोमबो खोब गोसो गुदुं। मानोना गिबि खेबनि थाखाय बिथांमोना BTR आव भट होनो मोनगासिनो दङ। बेखौ लाना बिथांमोना खोब एक्साइटेड आरो दिनै बिथांमोना बुंदों जे UPPL एबा मानगोनां प्रमद बर' सारनि थाखायसो जों दिनै BTR आव हाबबाय आरो BTR आव भट होनायनि खाबुखौ मोनबाय। थ' बे खाबुखौ होनायनि थाखाय प्रमद बर' सारनिसिम बिथांमोना साबायखर बावनायजों लोगोसे जोंनिसिम खोथा होदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय 85-90 भटार्स रायजो राजाफ्रा UPPLखौ भट होगोन। नोंथांमोना नैबे UPPL हानजानि जानानै देग्लाय फैबाय थानाय बिसायख'थियाव बेसेबांसो जौखोन्दो आसामफारि नोंथांमोना? UPPL दोलोआ दिनैनिफ्राय 3 बोसोरनिफ्रायनो बे 2025 सननि इलेक्शनाव एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार सालायनांगौनि थाखाय माखासे प्लेन पलिसि माखासे रड मेप लानानै खामानि मावबोबाय थादों। आरो बे खामानि मावनायनि फिथाइ महरै दाख्लै थांनाय दानसेनि सिगां जोंनि इन्टारनेल सार्भे इन्टारनेल रिपर्टनि गेजेरनिफ्राय जोङो दिनै दिहुननो हाबाय जे UPPLआ गाबोननि दिनाव बिसायख'थि जायोब्ला 25टानिख्रुइबो देरसिन समस्थियाव देरहानानै हारसिङै सरकार सालायनो थांबाय दङ। मानगोनां प्रमद बर' बिथां सारानो फिन BTR नि चिफ जानो थांगासिनो दङ।